आंनि फादार आरो आमाइ बिथांमोनखौ आं दिनै बड'लेण्ड थेरापि सेन्टाराव लाबोदों। बिथां थुब्लाव ब्रह्मनि थेरापि सेन्टाराव नैबे शल्डारा खिनियाव जोंना बाबाना माने सानानै दंमोन, ओमफ्राय आमाइनाबो नैबेयाव एसे पेन। दा नैबे मोनाबिलि समाव दंफैयो जोङो। गोबाङा सोंहरो, कमेन्टफ्राव सोंहरो, आं रिप्लाइ होजोबनाय जाया जे थुब्लाव ब्रह्मनि थेरापि सेन्टारा बबेयाव। खायफा मिथिबाय, गोबाङा मिथियाखै। स्पेसियेलि बैफोर नोंथांमोननि थाखाय नैबे भिडिअखौ लाबोनाय जाबावदों आं फिन खेब। गोबां देखायबाय, आदा आलफ्रेदाबो देखायबाय, दिनै आं फुल देखायबावगोन भिडिअ नायलां। आमाइ दं बियो, जोंहा आइ दंबाय बावहाय। नैबे बडि फुल बडि मासाज खालामग्रा बे बेक साइड, बेक पेनफोरनि थाखाय नैबे चेयारमोन आरोना। नैबे चेयार, बे चेयाराबो फुल बडि मासाज खालामो। दा ओरैहाय बेक पेननि थाखाय नैबाव बाबानि ट्रिटमेन्ट खालामगोन बिथां थुब्लावआ। जायगा लकेसनखौ आं खिन्थागासिनो दं नोंथांमोननो बेयावहाय। नैबे चार्टखौहाय दिनै देखायनोसै आं नोंथांमोननो मानि नैबेयावहाय फुल होनाय दङ लकेसना। नै देखायजोबखाबाय आं। क'क्राझाराव नायल' जाल' मोनसेल' KFC दं दायो नै KFC बे सेराव। KFCनि ओरै सोनाब साइडजों बेक पेनखौ दायो नैबाव ट्रिटमेन्टनि थाखाय खालामदों। नुनायाव किसुमानफोरजों बुहुत इजि नुयो, खिन्थु बिराद रिक्सनि खामानि बेयो। जायफ्रा एक्सपिरियेन्स गैया, गोदोना बोनायानो होन मायानो होन, बे गोदोना बोनायाथ' बिराद रिक्सनि खामानि। मोनसे जायगायाव आं नामखौ बुंला, सासे गेदेर मानसिनि वाइफखौनो बोदोंमोन, बोनानै गोदोनायानो क्रेक जानानै अपारेसन बानायहैनांदों बिथांखौ, अपारेसन। थ' फुल्लि एक्सपिरियेन्स नांगौ आरोना। ओमफ्राय आंबो बुहुत बार बोजाबाय, खिन्थु नैबेयावहाय किसुमानखौ ट्रिटमेन्ट खालामफैफिननांगौ गोनां जालायो। नैबे बिथां थुब्लाव बा आदा थुब्लावनि नैबे थेरापि सेन्टाराव, बड'लेण्ड थेरापि सेन्टार क'क्राझाराव। बेयावहाय बेसेबां गोबावसिम थागोन मिथिया, खिन्थु आरो बिनिफ्रायबो मोनसे गोदान जायगा बिथाङा सिगांनो खिथाखाबाय नोंथांमोना। आंबो भिडिअ बानायनानै खिथादोंमोन। दिनै नैबाव ट्रिटमेन्ट आंनि अन बिफा, असे बिफाखौनो आं लाबोदों। नोंथांमोना नायनानै लानो हागोन। जायफोरनो नांगौ कन्टेक्टखौ आं होनानै होखादों, बे स्क्रिनाव सोंहरनो हागोन। मालानिफ्राय माला अपेन थायो बा खुला थायो बेबायदि। बेक पेन, शल्डार। गोबांफ्रा बुजिया सोंहरो, माने बुजियाबो नालाय। माब्रै, माब्लासिम, माब्लानिफ्राय बोरै, माबायदि नाजानांगौ, बोरै ट्रिटमेन्ट खालामनांगौ। थ' बिथांनावहाय माखासे कर्स सिस्टेमबो थायो। जेनेबा नोङो बिसिबांनि कर्स लानो, मोनसे टाइम थायो नालाय, नियम थायो। थ' खायफा ओरैबायदिबो जायो, फैसिगोन सानसे साननै माबासिगोन, माथो सागायाबो बेफोरबायदि। खिन्थु मुलिनाबो जेरै कर्स थायो, बेनाबो जाय निउर'थेरापि ना, बेनाबो कर्स थायो। जायफ्रा कर्सखौ कमप्लिट खालामदों, गोबाङा मोजांबो मोनदों बेफोरबायदि। दा गोबाङा मोजां मोननायबो दङ, गोबाङा जेरै फ्रेकचार जानायनिफ्राय लानानै बडिफ्राव बेफोरो माने सोखाजानाय नांगौबा बिथांनाव दं आरोना। स्पेसियेल बिथांनि रोंगौथिजों बिथाङा गाव जे कर्स लानानै फैनाय मुम्बाइआव, बिनिफ्राय गोबां बोसोर जाबाय नै दा क'क्राझाराव खालामगासिनो दङ। ट्रिटमेन्ट जागासिनो। थ' बिथाङा बावैसो गोदान सार्टिफिकेट मोनबावनो हादों, एचिभ खालामनो। मेडिकेल य'गानिफ्रायबो एप्रिसिएसननि गोदान सार्टिफिकेट मोननो हाबावदों, शिवा इन्सटिटिउट अफ फार्मासिनिफ्राय। बेफोरो बिथांनि एक्सेलेन्स सार्टिफिकेट। मोजां मोनो।
आबाय खांनाय फिनदे नायनानै लानो हागोन माने बेमार लायै बेमार आरोना ट्रिटमेन्टआ बेलेग बेलेग लोगोसे जायफ्रा लोरबां देहा बिथांमोननि थाखाय बिथांनाव माखासे नेचारेल प्रडाक्ट्सफोरबो मोनगोन जायफोर मेडिसिनफोर जेरावहाय खुनु साइड इफेक्ट्सनि मानि जेबो प्रब्लेम गैया बैफोरखौबो बिथांमोना गोजान जायगानिफ्राय फैनाया जेरै थांलाय फैलाय खालामग्रा गोबावजों थांग्राफ्रा ट्रिटमेन्ट लाफैनो मुलिफोर लांग्राफ्रा लांनोबो हागोन आरो लोगोसे क'क्राझारावहाय फैनानै थाफैनायनि गोबां फेसिलिटिस दङ गोबाङा सोङो बिथांनावनो थानाय मानाय फेसिलिटि नामा गासिबो दा बिदि नङा जास्ट बिथांनि चेम्बार आरो बाव ट्रिटमेन्ट जागोन आरो क'क्राझाराव नोंथाङा फैयोब्ला जानाय थानाय बे नोंनि गावनि एक्सट्रा खरसा जागोन बाराबो खरस नङा किसुमान हटेलफोर मोजां हटेलफ्रा खमावबो मोनो बेफोराव थानानै ट्रिटमेन्ट लानो हायो आरो गोबां गोजान गोजाननि फैदों दाख्लैबो डिमापुर जोंनिफ्राय कार्बि मा जायगामोनलाय बिनिबो बोराय सासे फ्रा मोजां हामनानै थांदों बियो दहाय बिदि नाङामोन ना एबार नांबाय सानाय नंला जिरायदो आरो माबादो खोख्लै खालाम खोमायाव नांथारनांगौ बेयो खोमायाव नाङाबाथाय बेयाव साग्रा जायो दहायथ' ओरैसोमोन ना नाङामोन खायथ्रा उन्दुनाङा खायथ्रा उन्दुनायखौ बन्द' खालाम बे सब समय बेजों खोमायाव बे खोमायाव टाच जायाबाथाय साग्रा जाबाय हाया उन्दुदोंमोन ना हाया उन्दुनाया हाखर दंमोन बेयावनो जादों हाखर हाया थ' रायजोफोर दिनैनि ट्रिटमेन्टआ नैबेखिनि एटलिस्ट एसेबाबो आखाइया ओरैसिन जाबाय ओमफ्राय आं डिटेल्सखौ होबोखाबाय भिडिअ बेखिनियानो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन बै मोनसे चेनेलाव लाभ इउ अल